खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 3 अक्ट'बर 2023 बारायजाया मंगलबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। हाइलाकान्दि जिल्लानि सिङाव थानाय मलायाव सासे सुबुङा कारेन्टनि खामानि मावबाय थानाय समावनो कारेन्टजों हरखाबै बोगथाबजानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय नाइम उद्दिन, 30 बोसोर बैसोनि आरो थैनाय नखरनि थाखाय लकेलनि रायजो राजाफोरा रांनि अनसुंथाइनि थाखाय सोरखारनिसिम दाबि खालामनाय जादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय जालुकबारी ओनसोलाव गंसे रिहाब सेन्टाराव सासे ड्राग्स फाग्ला जानायनि जाहोनाव दोनफैजानाय सुबुङा दौलें लानानै रिहाब सेन्टारावनो गावनि जिउखौ गावनो फोजोबदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय राहुल आली। राहुल आलीखौ नखरनि मानसिफोरा सानथाम सिगांल' ड्राग्स फाग्ला जानायनि जाहोनाव रिहाब सेन्टाराव दोनफैदोंमोन। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिला फोथाराव दखरा खौसेथि बर' सुबुं आफादा गाम्बारु मुसाहारि बिथांनि हेंथायै बाथ्रा बुंदों। गाम्बारु मुसाहारि बिथाङा UBPF होननाय आफाद दादों। बे आफादा दिनै माखासे जोंनि धेमाजि जिल्लानि सिङावबो दखरा आफाद दानायखौ जोङो मिडियानि गेजेरजों नुनो मोनदों। बे आफादाव आन्सलिक आफादाव बा जिल्ला आफादाव जाय बिथांमोना दा बाहागो लादों, बिथांमोना मोनसे आफाद दैदेननो हानाय मोनसे गोहो गैयाखौ जों नुदों। मानो होनबा बिथांमोना जायफ्रा लिड लादों आन्सलिक आफादाव, बिथांमोना फ्राय बबेबा मोनसे आफादाव गोदो सोमोन्दो दंमोन। दा बै आफादफ्राव बिथांमोना गोरोन्थि मावनानै बै आफादफोरनिफ्राय एरख'जानाय सुबुंसो होननानै जों मिथिगौ। बेनिखायनो नै दा बेफोरबायदि गोदो एरख'जानाय मानसिफ्रा बा गुबुन आफादनिफ्राय एरख'जानाय मानसिफ्रा जे रायजोफोरखौ लानानै माबा मोनसे मोजां खामानि मावनो हागोन बा हारिनि मोजां खामानि मावनो हागोन होननानै जों साना आरो फोथायनाय गैया। आरो जोंनि बर'आव दा बुंनो थाङोब्ला गोबां आफाद दङ, जों बेखौ मिथिगौ। आरो बे गोदानै आफाद जोनोम जानायनि खुनु गोनांथि गैलामोन। दा जों बेखौ मिथिगौ। दा बेहाय गोदानै जुदि बे आफाद दादोंब्ला रायजो राजाफोरखौ खस्थ' होनाय आरो गावसोरो रायजोफोरनि नंखाय फाला माबानायजों रायजोफोरखौ मोनसे गाज्रि लामायाव लांनो नागिरनायखौसो जों मोनदाङो। दा बेहाय जों बुंगोन दे UBPF होननाया जोनोम जानांगौ मोनसे समाव गैयामोनखौ रायजोफ्रा मोनदांदोंमोन। नाथाय बे UBPF होननाया जोनोम जानानै BTCनि बाहेराव जिनाखि काउन्सिल बर'फोरनि थामोन्थानि थाखाय रांखान्थि आरो थामोन्थानि थाखाय जि नांबोनानै BKWC लाबाय, बिनिफ्राय रायजो राजाफ्रा मोनसे फोथायनाय फैबाय जे UBPF आफादा मोनसे गोनांथिमारमोन। नाथाय दा जों जिथुनाखि काउन्सिल बा स्टेटहुड नागिरबाय थादोंमोन, स्टेटहुड नागिरखांनायनि उनाव जोङो मोनिलाय BKWC मोनबाय। BKWC उनाव जोंनो दा माबा मोनसे नांगौ होननानै बा माबा मोनसे आफादा जोनोम जानानै माबा मोनसे काउन्सिल नागिरबावनांगौ दं होननानै आं सानाखै आरोखि। दा बेहाय जाय बिथांमोना बिबान लानानै दा बे खामानिखौ मावनो नागिरदों बा हारिनि मावगोन होननानै बिथांमोना समायखिरा लादों, नाथाय बियो खेंसालियै बिथांमोना राजखान्थि खालामनोसो बिथांमोना फैदों आरोखि। जों बेखौ मोनदाङो। जुदि राजखान्थि खालामनोब्ला थोंजोङै बिथांमोना राजखान्थि दोलो दानाया गाहाम। बेयाव मोनसे आफादखौ जाथिखौ फाननानै आफाद दानाया खिन्थु हामाखै, मोजां जायाखै। बियो हारिखौ मोनसे बदनामसो लाबोगोन होननानै जों सानो। आरो जाय मानसिया मोनसे आफादनिफ्राय एबा काउन्सिलनिफ्राय एरख'जानाय, बियो दि मोजाङै मावनो हागोन, बे गाम्बारु बिथाङा दि मोजां मावनो हागोन, बेखौ होननानै हागोनखौ जों सानाखै आरो बेखौ बुंबाय। गोजोन्थों। दिनै धेमाजि जिल्ला UBPFनि सिङाव थानाय इस्लाबतार आन्सलिक UBPN जानानै जोङो दिनै माखासे प्रेस मिट होनो सानदों। मानोना जोङो माखासे प्रेस मिटआव नुदों जोंना बे UBPF होननाय मोनसे गोदान आफादा माने माखासे रावफोरखौ, माखासे बाथ्राफोरखौ प्रेस मिटआव माने गाज्रि मेसेज रायजो राजानो होगासिनो दङ। बेनिखायनो जों मोनसे प्रेस मिट होनो सानदों दिनै जोङो इस्लाबतार आन्सलिक खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै। बेनो जाहैबाय जोङो जाय समाव UPF दानानै जोङो दिनै जोङो BKWC जोङो लाबोनो हादोंमोन। मोनफ्रोमबो आफादजों
ज' जानानै बिटिआरनि बाहेरायाव थानाय जोङो बयबो रायजो राजाखौ लानानै जोङो मोनसे BKWSC होननाय मोनसे जों काउन्सिल मोन्दोंमोन। नाथाय बे काउन्सिलनो जायनाखि बिबानगिरि जोंहा गाम्बारु बिथाङा बे काउन्सिलनि सासे चेयारमेनमोन। नाथाय बिथाङा दिनै बिबानखौ मोननानै काउन्सिलाव बिबान लानानै बिथाङा माखासे गावनि गोरोन्थिखौ भुलखौ मोनथियालासिनो माखासे गावनि गोहोजों हाबा मावनायाव गोरोन्थि जानायाव बिथांखौ दिनै जोंनि काउन्सिलनिफ्राय बिथांखौ बोख्लायनाय जादों। दा बिथाङा गावनि जिथु गोरोन्थिखौ नुनानै बोख्लायजानानै बिथाङा आरो माखासे गावनो दिनै दैदेनगिरि हिसाबै UBPF होननाय मोनसे आफाद दादों आरो बे UBPFआ दिनै माने नंगौ खोथाखौ नङै होननानै फोसावगासिनो दङ। दा बिथांनि सोमोन्दै जों फंनैसो दिनै प्रेस मिट होनो सानदों। बिथाङा जि समाव बिथाङा चेयारमेनमोन BKWSCनि बे समाव बिथाङा स्टिल एन्टारप्राइज होननाय स्किमनिफ्राय मोनसे एग्रिमेन्ट 13 जुन 2022 मायथाइयाव बिथाङा काउन्सिलनि रावबो मोनथियालासिनो बिथाङा गाव हारसिङैनो 70,49,00,000 बिथाङा एग्रिमेन्ट खालायदोंमोन। नाथाय जोंनि काउन्सिलाव बोसोराव जों 13,50,00,000 मोनफैयो। नाथाय बिथाङा जे बबेनिफ्राय मा साननानै जे 70,49,00,000 बिथाङा एग्रिमेन्ट खालायखो बेखौ माने रावबो मोनथिया, आफादफ्राबो मोनथिया। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।